फोथायजाया दानो नों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बर' रायजो राजानि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर नोगोरनि दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै गरेस्वर नोगोरनि हाथाइसालिनि मोसौ हाथाइसालियाव सानथामनि हाबाफारि लानानै फैगौ अक्ट'बर 3, 4 आरो 5 खालारै बर' सावथुन दिन्थिफुंनाय जागोन। सेथि एबा 3 अक्ट'बर खालारखालि बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि पंकज लाहारीनि लिरनाय जाम्बी फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सायखं बर' सावथुनखौ नुनो मोनगोन। नैथि एबा 4 अक्ट'बर खालारखालि बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि आरो डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्मनि लिरनाय आरबी फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय खिथेर सावथुनखौ नुनो मोनगोन। बे बुहुमाव हिनजाव मानसिखौ लोरबां खालामनाया थामथि एबा जोबथा 5 अक्ट'बर खालारखालि बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि पंकज लाहारीनि लिरनाय एसपीसी प्रडाक्शनजों दिहुनजानाय दाखा जोमै सावथुनखौ नुनो मोननाय जागोन। बेनिखायनो बर' हारिमु सिबियारि रायजो राजाखौ लोब लोब फैनानै बर' सावथुन दिन्थिफुंनायाव मदद होफैनो खावलायहरदों बानजाय आफादा।